हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोना नुगासिनो दङ अनलाइन नट्स होनाय आरो बे जाहैबाय नुदों क्लास 10 नि समाज बिगियाननि जारिमिन बाहागोनि चेप्टारा जाहैबाय 4 दा बे 4आ थालांदोंमोन दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव नैबे खेबाव लाबोना होफैदों बेनिफ्राय 1 2 3 आरो 5 बे अलरेडि थांखांबाय जारिमिन पार्टनिया आरो जिअग्राफि पार्टनि मोननैसो थांबाय आरो पलिटिकेल साइन्स इक'नमिक मोनसे थांबाय दा फारि फारि माखासेखौबो मोनलांजोबगोन दा अब्ला फैदो फारि फारि माबायदि नट्सखौ नायना लादिनि गिबियावनो सार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायना लाग्रोबाय साबस्क्राइब खालामाखैबा सोरबाफोर साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे उननि भिडिअखौ मोननो हायो आरो सिगांनि भिडिअफोरखौ डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै नायनो हानाय जागोन मोनफा मोनफा प्लेलिस्ट क्लास वाइसै दा अब्ला नैबेयाव बेखौ पिडिएफ फाइलखौ नोंथांमोननो होनाय जादों नैबे बादियै मोनफा मोनफा पेजैनो जोबोद मोजाङैनो हेन्डराइटिंआबो जोबोद मोजाङैनो लानाय एबा मोजाङैनो सिनायनो हागोन दा टेक्सचुयेल कुइसन गासैखौबो बेयाव मोननो हानाय जाजोबगोन आरो माखासे एडिशनेल कुइसन गेजेराव हाबफानानै दङ बेनि नट्सखौबो बाहाय मोनगोन दा जोबजासिम बेबादियै नट्सखौ मोननो हानाय जागोन आरो बेखौ पिडिएफ फाइल डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों डाउनलड खालामना लानो हागोन फार्स्टआवनो मोनगोन नोंथांमोनहा बेखौ आरो बेनिफ्राय डाउनलड खालामनानै गोसोबादि लिरख'ना लानो हागोन प्रिन्ट आउट खालामना लानो हागोन गुबुननो शेयार खालामनानै होनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना सिगांनि भिडिअफोरखौ जुदि नायाखैबा एबा बर' मिडियामनि जिहेतु बड' ग्रामार जुदि नांगौबा डिसक्रिपसनाव लिंक दं ग्रामार सेक्सननि बेखौ नोंथांमोना नायनो हागोन एसे मोननो हागोन एप्लिकेसन राइटिं लिरनो मोननो हानाय जागोन बर'नि आरो माखासे गोनां नांगौ बादिब्ला नोंथांमोनहा फोरमायहरोबा दा सम मोनोबा बानायना होनो हानाय जागोन दा बेखिनिमोन लोगोफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो मोनो आरो आंबो भिडिअ बानायनो एबा आपल'ड होनो थुलुंगा मोननाय जायो दा बेखिनिमोन एसेनोसै गोजोन्थों।